नै लोगोफोर मोसौ दोस्लायनो थांनायाव जिबौनि एक्टिंखौ नुफैदों र'। जिबौ फिथिखमसो खोमा। नायलांबाय थालाय बे जिबौआ मा खालामगासिनो। मा हमनो नागिरदों बियो, मा हमनानै लाबोगोनथाय बाहेराव। नायलांबाय थादो लोगोफोर, मा हमनानै लाबोयो बियो। जिबौ फिथिगमसो जागोन बियो, जिबौ फिथिगम। मोसौ दोस्लायनो थांनायाव बेखौसो नुबाय आं। गिनानै बांद्राय खाथियाव खेबाखै दै लोगोफोर। आयै खुसिया मोनबाय बाला। थो खुसियासोमोन, गिदिरथारमोन। आयै मा जाबावनांगौ बेलाय। छे थै खुसिया एफा गिदिरखौ फिथिगमसो खोमा जिबौआ बाला। आयै खुसिया जागौमोनलै। थै बालनि खुसिया एफा गिदिरखौ। मानिसै बेलाय। थै बोरै मोनखो बेयाव खुसिया। आयै खलांबायसो। थै मा जाखोसै बेलाय।